जोंनि गासैबो बिबानगिरिजों लोगोसे गाहायाव जिरायनाय आइ आफा बिब' बिनानाव बिदा फंबाय गासैनोबो आंनि गोसोनि गोथार हामलायनाय बावहरबाय आरो खुलुमनायबो जासिहरबाय। आङो गोग्गानांगौ बाथ्रा जादों दि दिनै नोंथांमोनहा आंखौ बेहाय जोबोद गिदिर मान होनानै बेवहाय हांख्रायनानै लाबोदों। आं सासे नेहाथ रोजाबगिरिसो, आंथ' आर्टिस्टबो जानो हायाखै दासिम, आं रोजाबगिरि। दा आङो गोबाव समनिफ्रायनो रोजाबबोदों। बेनि गेजेरावनो आङो फादार खलंदाइनि दैदेननायाव चेन्नाइयाव हाथरखि आरो सिबिनाय मोननै केसेटआव गस्पेल मेथाइ आं रोजाबजेनदों। दा बेफोर केसेटखौ मोननोबो थांलिया, आंनावबो दंमोन, बहायबा थाबाय। जायखिजाया आङो बेनिफ्राय जुरिजेननानै दासिम गासै 36टा गस्पेल मेथाइ रोजाबबाय। बेनि गेजेरावनो जोंनि बेंटल साइडनिबो दङ आरो जोंनि नोंथांमोननि उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्रायबो गोबां प्रडिउसारनिबो आं रोजाबदों। दा आङो नोंथांमोननो दोंसे रोजाबनानै खोनासंहोनो सानदों। दा आंनि हालोदा सिगांनि बायदि नंलिया, आङो दा मोजाङै रोजाबनो हानाय आंनाव गोहो गैलिया, बोलो गैलिया आरो दाख्लै बावैसो जोबोद गगा गुजुनानै रावाबो एसे बोरैबा जानानै थाखादों। दा माबायदि जागोन आं अब्लाबो खोनासंहोनो नाजादों।